हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोसे बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' गिबियावनो दङ अन्शु ब्रह्म क्रिएशन बेनारनिफ्राय जानजि खाफ्राना मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन हेलिना दैमारी धोरोम खुंगुर सोरगियारि आरो जन्मनि बर' बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों जन्मनि बर' बिथाङानो आरो बिथाङानो मेथाइनि रिलिक्सार टिउनखौबो होदों आरो बे मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्शन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामी बिथाङा। आरो नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां जानजि खाफ्राना मिउजिक भिडिअखौ अन्शु ब्रह्म क्रिएशन चेनेलनि गेजेरजों साननैसोनि उनावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं आरो जाय नायनो एक्साइटेड बिथांमोना नेनानै थायोब्लानो जाबाय। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ जारिमिन प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो खोलो खोलो मुंनि मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बिबुंसार नार्जारी लोगोसे रिता बसुमतारी बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों खनसाय आरो एलिसा बिथांमोना आरो कनसेप्ट डाइरेक्शन एन्ड करिय'ग्राफखौ होदों मनजय ब्रह्म बिथाङा। आरो बिथांमोना बे गोदानै फैनो गोनां खोलो खोलो मिउजिक भिडिअनि ससे टिजार भिडिअखौ जारिमिन प्रडाक्शन चेनेलाव अलरेडि आपल'ड होखाबाय दे लोगोफोर। स' फुल मिउजिक भिडिअखौबो साननैसोनि उनावनो नोंथांमोना बे जारिमिन प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामनानै लादो।